Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा मोनसे फिसा शुट दङ आरो बेयो दङ गुवाहाटीयावनो लाचित नगरावहाय स्ट्रीट स्टाइल स्ट'रावहाय दङ स' बेखौनो आङो बिहाइन्ड दि सिन नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय ओमफ्राय एक्चुअलि बे आंनि मोनसे कलाब भिडिअमोन बेखायनो स्ट्रीट स्टाइल स्ट'रजोंहाय आंनि कलाबरेसन दंमोन नालाय स' बेनिनो फिसा भिडिअ दङमोन ओमफ्राय बेनि बिहाइन्ड दि सिनखौ ससे दिन्थिनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय आं माखासे ड्रेसफोर लाबोखानो नागिरदों नालाय बेनिबो आङो रिभिउखौ होगोन नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आधा शुटखौ लाखांबाय लानानै ओमफ्राय क्लिप्सफोरखौ नायदोंमोन आरो बोरै जादों बोरैबा माने मा होनबावनो माबाफोरा बुट्सफोराबो बिराद मोजां माने एफर्डेबल आरोना बेयावहाय जाखिनि ड्रेसफोर दङ जाखिनि हिलफोर दङ जाखिनि शुफोर दङ बिराद मोजां नोंथांमोना खेबसे भिजिट खालामनानै नाय आरोना गुवाहाटीनि लाचित नगरावहाय दङ आरो नोंथांमोना जुदि एक्जेक्टलि लकेसनखौ मिथियाबा नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन आरोना स्ट्रीट स्टाइल स्ट'र होननानै अब्लानो मोनगोन नोंथांमोननो आङो जा एसे हायो भिडिअहाय दिन्थिबाय नै मा दङ टप्सफोर बा जाखिनि कालेक्सनफोर दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लास्टहालागि आरो नुलांबावगोन स' दिनैनि भिडिअआवहाय नैबे आगैया शुटखौ लादोंमोन थेंक इउ आगै बङाइगावनि ओमफ्राय जोंना जोबनोसैयानो ना शुटआ मोजां एडिट खालामदो ना हप खालामो जे मोजां जाथो भिडिअआ माने रिल्स भिडिअ टाइप खालामगोन आरो जोङो नायनोसै माबायदि जायो नोंथांमोनाबो नुगोन अके दायो जों आरो शुट लाबावनांगौ दंख' गाहायनिफ्राय ओंखायनो जों बेवहाय थांनो नागिरदों दायो वेस्टि आजाव এবার করা না চাও করা ওয়াও বহুত ডেঞ্জার দেখুন তুমি তুমি নাজানা নেকি ও এবার কৰিছা দে কৰা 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 ও তামাম ওই ওই লাগি যাব स' नै दायो मोनफैबाय नै बेनो आरोना फार्स्ट फ्ल'रावनो ओमफ्राय नोंथांमोना आङो एड्रेसखौ जिखुनु नोंथांमोना गुवाहाटीयावहाय मोनफैनानै स्ट्रीट स्टाइल स्ट'र होननानै माने सार्च खालामबानो मोनगोन आरोना मास्क गानबाय ओमफ्राय टिक्लिया मास्क लाबोनो बावगारदोंमोन बेखायनो मास्क लायदोंमोन टिक्लिया दसे नेबाय आं बाहेरावनो ओमफ्राय दायो जोङो थांनोसै नायनोसै माबायदि कालेक्सनफोर दङ
बेयावहायना आं दहायनो खोन्थाखाबाय नोंथांमोननो जे बिराद एफर्डेबल आरोना खमनिनो मोनो बाराद्राय एसां दामद्राय नङा जेनेबा नोंथांमोना 799आवहाय मोनथाम टप मोनगोन बेफोरबायदि अफार माने बिराद अफार सोलियो आरो ओमफ्राय बुट्सफोराबो 10% अफ बेबायदि सोलिदोंमोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना थांबा मिथिगोन ओमफ्राय बारा दाम नङा ओरैनोथ' जेनेबा मोजां क्वालिटिफोराबो मोजां हा बुट्सफोरा ओमफ्राय ओरैनोथ' 4000 5000 बेफोरबायदि लायोना बुट्सफोरा ओमफ्राय बेयावहाय नोङो 900 1000 1500 बेफोरबायदिनिनो मोनगोन आरोना एसे खमावनो Cheese-नि थायोना थाया गाइस आङो नैबे स्ट्रिट फुडआवहाय बे स्वीट कर्न फानोना ओरैबायदि टेस्टि मोनजायो आङो स्वीट कर्नखौ जानो थाखाय फैबाय ओमफ्राय जाखांनानै आङो लावदुमखौ लोगो हमनो फैबाय आरोना बेबो अफिसाव दङ नालाय ओमफ्राय मोनसे लावदुमा टि लाभार नालाय बेखायनो मोनसे ओरैबायदि गोथाव बेयावहाय साहा फुदुङो आरोना मार गोथाव बेयावहाय लोंबाय लोंनानै आरो जोङो रुमावहाय फैबाय ओमफ्राय फैखांनानै आं नोंथांमोननो दायो दिन्थिगोन नायलांबाय थादो मा लाबोखो आं गाइस जोङो दायो मोनफैनानै आङो ड्रेस चेन्ज खालामबोबायसो आरोना बे गांसेखौ गानबाय आङो नै हाइ नेक आरो ओमफ्राय आखाइ गोलाव नै गोलाव मोजां आरोना बारदाय गुसुंद्रायबो नङा ओमफ्राय उनथिंजाय नै स' दायो आङो गुबुन आरो बारा बुरजा लाबोआखै आङो बाट बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनगोन आरोना नोंथांमोना ओमफ्राय आरो बाखिनिखौबो दिन्थिनोसै आङो दायो बेखौ नायना लाबानो जाबाय दे मोजां आरो नेक्स्ट ड्रेसा गाइस नैनो मार मोजां किन्तु मा होनो बे जितु स्ट्रीट स्टाइल स्टोरनि ड्रेसफोरा माने साइजआ माने बेलेग ब्रेन्ड बा बेलेग ड्रेसफोरजों जिखिनि साइज थायोना बेनिफ्राय नैबे गस्लाया एसे फिसासिन जायो बेखायनो नोंथांमोना जुदि एस गानोबा एम खौ लाबानो जाबाय बा सोरबा एम गानोबा जेरैहाय आं एम गानो स' एम गानबाबो आङो दायो एल खौ लानांदों आरोना बेफोरो सब एल मार मोजां बिदि गस्लाफोरखौ मार मोजां मोनो आं दा थान्दा दिनावहाय उनथिंजाय सिङावहाय माबा मोनसे गाननानै गानदेरनो हायो मार मोजां नेक्स्ट सेन्डेलानो जाहैबाय नैबेयो येल्लो कालारनि आरोना आं गाननानै दिन्थिगोन दा नोंथांमोननो आंनि आइथिं बुख्राख्राबाबो मोजाङानो इमानो खम दङ बाट मोजां सेन्डेल मोनो स' नै नेक्स्टआ बेबायदि ट्रान्सपेरेन्ट हिल दङ बाट आंनियाव पेन्सिल हिलनि दङ आरोना बे ब्लक हिल बेखौ मा होनगोन
बेखौ मा होनगोन दे मिथिया मा हिल होनगोन बेखौ बावगारबाय आं ओमफ्राय गाननानै दिन्थिनोसै नोंथांमोननो मार मोजां इयो लाबोबाय आं इमान खमावनो मोनदों आसरित दख'नादो गाननो मोजां मोनगोन इखौ सालबारफोरदोबो मोजां नुदोंना गाइस So next favorite आनो जाहैबाय नैबेयो white colorनि बुटसा नै guys मार आरामखा बेखौबो only 900 आवनो मोनदों ओरैनोबाथ' जोंना 1500 2000 3000 बेबायदि लायो नालाय मार खमावनो मोनदों आरोना So next नैबे black color खौबो गानना नायदोंमोन आङो बेखौबो लाबोबाय आरो आङो नै मोजाङानो बे बुटसाबो comfortable आरोना नै next बेसर बिबार कालार बिराद मोजां गाननाय नायनोब्रा नोंथांमोननो दिन्थिनो होनदों नै बरियाखा दा बिराद कम्फर्टेबल So बेबायदिनो नोंथांमोना एकदम awesome डिजाइननि आरो मा होनना बुङो एकदम ट्रेन्डिं माने टप स्कार्ट जिखुनु बुस्थुफोरखौनो मोनगोन आरोना SSS आवहाय सो नोंथांमोनखौ आङो भिजिट खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे एफोर्डेबल प्राइसआवनो इसिबां मोजां मोननायखौ आं मानो नोंथांमोनखौ साजेस्ट खालामा जानो बिराद मोजां आरो जेरावबो बेफोरबायदि मोननाय नङा आरोना आरो टप्सफोराथ' बिराद खमावनो नोंथांमोना भिजिट खालामबानो जाबाय आरो बिराद मोजां मोनखागोन आं बेखौबो मिथिखायो आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि मालाबा आंनि भिडिअनि थ्रुयै फैनानै ड्रेसफोरखौ मोजां मोनबाय बायनानै गाननानै बिदिब्ला कमेन्ट्स खालामनो दाबाव आं आसा खालामो नोंथांमोना भिजिट खालामगोन आरो ट्राइ खालामनानै माबोरै मोनखो एक्सपिरियेन्सखौबो बे कमेन्ट सेक्शननि गेजेरजोंहाय खोन्थाहरगोन आं बेखौनो आसा खालामबाय सो थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय